धेकियाजुलियाव बिर मुंख्लंखौ लाजि फोनांदों मन्त्रि अशोक सिंगालनि खामानियाव मैखोम बिजाथाय। मुंख्लं रतन कसारनि मुङै लामा गोदान मुं दोनबाय। डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि मुङै गोदानै मुं दोनबाय। मन्त्रि अशोक सिंगालनि खामानियाव सिरियै आरो गोजोनै जिरायना थानो हायाखै धेकियाजुलिनि रायजोफ्रा। मुंख्लं रतन कसारनि मुङै बे लामाखौ लाखिफिननांगौनि दाबियाव बर' माहारियारि आफाद गौथुमफोरा खौसेथियै सावराय जथुम खुंफुंबाय। शनिबाराव धेकियाजुलि दखरा एबसुनि मावखुलियाव सनितपुर जिल्ला एबसु आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव मोनसे गोनांथार सावराय मेल खुंफुङो आरो बे जथुमाव थांखि आजावनाय जायो मुंख्लं रतन कसारनि मुङाव लाखिफिननांगौनि दाबि। आरो बेखौ जों जिखिनि सिनियर सिटिजेन जों बर' माहारिनि जेसेबां जोंफोर सिनियरफोर दङ गासै आफादफोरजों लोगोसे जोंफोरबो एसे बेखौ दुखु मोनदों आरो बे मुंखौ सिगांनि रतन कसारिनि मुंखौ आरोबाव लाबोफिननांगौ बेखौ जोंफोर दाबि खालामदों आरो सोंखारिदों। बेनि थाखाय जायफोरा बे खामानिखौ मावनाय डक्टर श्यामाकान्तनि मुंखौ गुबुनथि लांनानै रतन कसारनि बे सिगांनि मुंखौ लाखिफिननो थाखाय जोंफोर दाबि जनायदों। 2 जुलाइआव जे आसामनि मन्त्रि एबा धेकियाजुलिनि एमएलए मानगोनां अशोक सिंघाल बिथाङा जि धेकियाजुलि टाउननिफ्राय बाटासिपुर थांनाय लामा बे लामाखौ लानानै बिथाङा डक्टर श्याम प्रसाद मुखार्जीनि मुङै गोदानै नाम होनानै जि लामा बेखेवदों बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना खोब दुखु फोरमायदों। बाथ्राया बेनो जे भारत स्वाधीननि थाखाय मुंख्लं जानाय मुंख्लं रतन कसारिनि मुङाव थाखानाय लामाखौ सोलायनानै बिथांमोना दिनै डक्टर श्याम प्रसाद मुखार्जीनि मुङाव मुं दोननाया बे जोंनि थाखाय गनायथाव नङा। भारत स्वाधीननि 42 सननि आन्दोलनाव रतन कसारिया मुंख्लं जादोंमोन। बिनि नामाव मिथिनो मोन्दों जे 15 नं राष्ट्रीय लामा जिथु दङ बिनिफ्राय बाटासिपुरसिम 12 किल'मिटार जि लामा दं बे रतन कसारि नामावमोन। दा जों मिथिनो मोन्दों जे बे रतन कसारिनि नामनि सोलायै डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि नामाव बे लामाखौ होदों होननानै बुंदों। जुदि बेयो जामारदोंब्ला बेयो जोबोद इनाय जादों। गतिके बेखौ सोलायनानै श्यामा प्रसाद मुखार्जीखौ जों गाज्रि मोना। श्यामा प्रसाद मुखार्जीयाबो मोनसे बिहोमा दङ समाजाव। बिनि बेलेग लामायाव मुंखौ होथों बिनि नामाव। नाथाय जा जोंनि बे भारत हादर स्वाधीननि थाखाय मुंख्लं जानाय रतन कसारिनि नामाव जि लामा जादों बे लामाया जाफिननांगौ आरो श्यामा प्रसाद मुखार्जीनि नामखौ गुबुन मोनसे लामायाव लाना थांनांगौ। आं बेखौनो दिनै नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव आगोलाव खावलायनाय जाबाय। मख'जाथावना दि मुंख्लं नोगोर धेकियाजुलिनि दोंसे गोनांथार लामायानो जादों बाटासिपुर लामा। बे लामाया मुंख्लं बिर जोहोलाव रतन कसारिनि मुङै दंमोन। सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि थांनाय 2 जुलाइआव धेकियाजुलि नोगोर आफाद आरो जायगानि एमएलए एबा केबिनेट मन्त्रि अशोक सिंगाला मुंख्लं रतन कसारिनि मुङाव थानाय बे लामाखौ गोदानै डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि मुङै बेखेवनानै होनाय जादोंमोन आरो बै सानखालिनि खौरांगिरि सोंथिनि मोगा मोगि जानांदोंमोन मन्त्रि अशोक सिंघाला। खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव बिथाङा बे खामानिखौ जेबो मिथिया होननानै बुंदोंमोन। बिदिब्ला खोनासंनि बिथाङा मा बुंदोंमोन। মই নাজানো, মই কিবা যদি তেনেকুৱা আছে মই নাজানো, এইটো চাই দিব লাগিব। কিন্তু এই ৰাস্তাৰ নাম মিউনিচিপালিটিয়ে ৰেকৰ্ডত জনোৱা মতে অল্ড বাটাচিপুৰ ৰোডৰ নামেৰে আছিলে আৰু শ্বহীদৰ নামটো মুচি আন এজন শ্বহীদৰ নাম দিয়াত কোনো যুক্তি নাই। এইটো ভুল নুবুজিব, এইটো কোনোদিন হ'ব। दा बाथ्राया जाबाय बर'नि माहारियारि आफाद गौथुमनि खावलायनाय आरो बे दाबिखौ माबायदि गोथौथि होगोन जायगानि एमएलए एबा मन्त्रि अशोक सिंगाला। बेयो थारैनो नोजोर बोथावना जागोन। धेकियाजुलिनिफ्राय सनिराम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।